बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय नलबारि फार्म देंखोश्री लाइब्रेरी खाम स्पर्ट्स क्लाब 20थि खुंगा रंजालि बैसागु फोरबो फालिथाय सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंनाय जादों। बर'नि दामग्रा आगजु खाम, सिफुं, सेरजा, जथा बायदि बायदि लानानै मोसानाय बादायलायनाय आरो जोबथारनायाव खुंखा जानाय हाबाफारिजों रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ फोजोबो। थांखि जानाय आलासि राजेन्द्र बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि मिरु मावफुं सोद्रोमा बिथांजों लोगोसे सालबारि फरायसालिमानि गोरायुं लेङाइ डक्टर दुलेन बसुमतारी बिथांमोना नुजाथि फैदों। राजेन्द्र बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि मिरु मावफुं सोद्रोमा बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो मिथिनानै लादो। बर' हारिनि मोनसे एंगारनो हायै रंजानाय फोरबो आरो बे रंजानाय फोरबोखौ जों दुलाराय बुहुमनि गासै बर' फिसाफोरा बेखौ गाजा गोमजा फालियो आरो बे बैसागो फालिनायनि ओंथिखौ नैरैहाय लादों। गोदो गोदायहाय बैसागो फोरबोफोरा मोनसे फोथार बारियाव मोसानानै खुङोमोन आरो माब्लाबा न'खर न'खर सेंग्रा सिख्लाफोर ज' मोसानायनि गेजेरजों माइरं मारिनायनि गेजेरजों बेखौ खुंबोदों। नाथाय दिनैनि बे स्टेजाव बैसागो फोरबो बे फालिनायखौ जोङो बर' हारिनि गेजेराव मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव जों लाबोनो हाबाय। थामहिनबा जोंनि सोदोमस्रि राव थुनलाइ बे दावगानायजों लोगोसे जोंनि हारिमुआबो दावगाफादों आरो बेजों लोगोसे बे हारिमुखौ जोङो दिनैनि बे स्टेजाव जोङो बैसां सायाव जोङो दैखांबोनो हाबाय आरो बेनि थाखाय जों बेखौ बुंनो हायो जोंनि सोदोमस्रि दावगानाय लोगो लोगो हारिमुआबो दावगाफादों आरो बेनि गेजेरजों आं मोनसे मेसेजखौ बुंनो सानदों। बे रंजानाय फोरबोनि गेजेरजों जोंनि राव थुनलाइ हारि सिबिनाय जोंनि सोदोमस्रिखौ मुलुग दरबाराव दिन्थिनायनि मोनसे स्कपखौ जोङो लानो हादों आरो बेनिखायनो बेनि गेजेरजों जोङो रंजानाय फोरबोनि गेजेरजोंनो जोङो जोंनि हारिनि खौसेथि जोंनि हारिमुखौ जोङो मुलुगाव गेरेमसा हारिमु हिसाबै जों दिन्थिलांनायनि बे मेसेजजों फालिबोबाय थादों आरो बेनिखायनो आङो जोंनि बे बुहुमाव थानाय गासैबो बर' हारिजों लोगोसे भारत हादरनि गासै रायजो राजा आसामनि गासै सुबुंफोरनिसिम आंनि अननाय मोजां मोननाय बेखौ आङो फोरमायहरदों आरो बेनि गेजेरजों हारिनि खौसेथि हारिनि सांग्रांथि बेयो सौफैगोन होननानै आङो बे बैसागो बोथोरनि गेजेरजों खावलायदों। बे बेलायाव गोबां बुङाब्लाबो मोनसे खोथाखौ आं रोखायै बुंगोन। बेहाय दिनै बे बैसागो फोरबोखौ फालिनायनि मुङाव गुबुन ससाइटिनि मानसिया जोंनि बर' दख'नाखौ गाननानै मोनसे मिसगाइड खालामनायनि मोनसे टारगेटआ बिथांमोननि आखायाव हयथ' थांनो हागौ। जोंहा बाजानांगौ खोथा गैया। जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव सोरबा हारसा सोरबा बांगाला जुदि मोजां मोननानै जोंनि बर' हारिमुखौ फोथांनो सानदोंब्ला आरो बै बर' हारिमुखौ फोथांनायनि मुङै बर' मोसानायनि मुङै बर' दख'नाखौ गाननानै मोसानायाव जोंहा बुंनो गोनां खोथाया, नाथाय बे बर' दख'नाखौ गाननानै हारसानि मोसानायखौ दिन्थिनायाव जोंहा बुंनो गोनां दङ आरो बे फारसे जोङो जोंनि गासैबो गौथुमफ्रा जोंनि जेरै जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै गौथुमफ्रा बे फारसे नोजोर होनांगौनि मोनसे सम सफैदों होननानै आं सानदों।